बयखौबो सहाय होग्रा सुबुंनि खैफोदाव सहाय होनो खावलायदों सासे लोगोआ। चिरां ओनसोलनि सुबुंफोरखौ बयखौबो भारतनि दाब दाब जायगाफोराव देहा फाहामथायनि थाखाय दोनलांनानै मदद खालामबोनाय चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव गोग्लैनाय खयलामयला गामिनि चक्रपाननि शर्माया मैया मासे अमाजों बाइक सालायनानै जाब्रबथाय जाथाय जानायनि जाहोनाव गाज्रि रोखोमै जोखोम जायो आरो बङाइगावनि ल'आर आसाम देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय होदोंमोनब्लाबो दा सिलिगुरियाव रिफार खालामबाय होनना बिथांनि लोगो मालदां नार्जारिया फोरमायो। लोगोसे बयखौबो मदद खालामग्रा चक्रपाननि शर्मानि खैफोद समाव मदद खालामनो स्क्रिनाव होनाय SBI BRPL कमप्लेक्स ब्रान्चनि कमल कुमार सेत्रीनि एकाउन्ट नं 402523436112 IFSC SBIN 0007171 अनसुंथाइ हरनो हागोन होननाबो खावलायदों। लोगोसे नखरनि जानबुं नम्बर 9101682907 आवबो सुलाद लानो हागोन। गामिनि चक्रमणि शर्मा होननाया बियो सासे बिराद मानसिफोरनि माने बेमार आजार जाब्ला बायदिसिना हस्पिटालाव लांनानै लाबोनाय ट्रिटमेन्ट लाबोनाय गोबांथार खामानि मावोमोन, गोबांथार हेफाजाब होयोमोन। बयबो मिथिगौ, नामखौ बुंबानो गासैबो मिथिजोबगौ। दा बिथाङा ओरैबायदि खाफाल गाज्रि, बियो खैलामयला बाजारनिफ्राय न' फारसे बेलासि बेलासि फैनो ओंखारबाय थादोंमोन। बे समावनो बियो गावनि बाइकजों अमाजों सौदावनानै दा गाज्रि रोखोमै जखम जादों आरो बे जखमा ओरैबायदि जादों माने ब्रेनाव सर्ट दङ आरो माने आगसिनि खामिहारा गंबा बायनानै दं आरो आगसिनि शल्डारनि प्लेटआ गावनानै दङ। बेनिखायनो जों माने बे चक्रमणि शर्मानि जानानै आङो बिनि लोगो जानानै माने बिनि अबस्थायाबो खुबै माने मोजां नङा। बेनिखायनो सोरबाफोर जुदि बेबो हेल्पफुल मानसि हिसाबैहाय माने बेखौ माने एसे एनै जुदि हेल्प खालामनो हायोब्ला माने खुब मोजां जागौमोन होननानै आङो बयनिबो जानानै माने बयखौबो खावलायहरनाय जाबाय। सोरबाफोर हेल्प खालामोब्ला बिनि एकाउन्ट नाम्बारा स्क्रिनाव होनाय जागोन। बे एकाउन्ट नाम्बारावहाय एसे एनै हेफाजाब होनो हायोब्ला मोजां जागौमोन आरो। खारन बे मानसिया जोबोरैनो मानसिनि खुब हेल्पफुल मानसिमोन। जायखि गरिब गुन्द्रा माने बेमार आजार जाया माने बियो गासै भारतबर्षनि जेसेबां हस्पिटाल दङ लांलाय लाबोलाय हेफाजाब होयोमोन। दा बेनिखायनो बेखौबो जोंनि बिपदनि समायावहाय जोंबो एसे एनै जुदि हेफाजाब होनो हायोब्ला खुबै मोजां जागोन साननानै आं सानदों आरो। बेनिखायनो बिनि एकाउन्ट नाम्बारखौ स्क्रिनावहाय होनाय जाबाय। दा बेवहाय सोरबाफोर जुदि मदद होनो गोसो दंबा होनो हागौ। दा बेटार ट्रिटमेन्टनि थाखाय जों ल'आर आसामाव दा भेन्टिलेटराव दङ पेसेन्टआ। दा बेवनि ल'आर आसामनि डक्टरफोरनि मथे बेटार ट्रिटमेन्टनि थाखाय बेखौहाय जों सिलिगुरि निउ केयार हस्पिटालावहाय लांनो नागिरदों। गोबांथार रां नांगौ जानानै फैदों। बेनिखायनो जों माने बेखौहाय दिनैनि दा जोङो 1-1:30 बिथोरावहाय जोङो निउ केयार हस्पिटालावहाय रेफार खालामनो नागिरबाय, लांनो नागिरबाय। बेनिखायनो आसा खालामो बयबो बे स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बारावहाय एसे एनै मदद होयोब्ला मोजां जागौमोन।